खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों बान्थानि सोमोन्दै माखासे खोथा सावरायगोन। बान्थानि सोमोन्दै माने दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बान्था होगोन। बान्थाया जाहैबाय नैबेनो, नैबे बान्थाया बे जाहैबाय लाइट। नै नोंथांमोन, आं हरसिगोन आरोना बे बान्थाखौ। बे बान्थानि दामा जाहैबाय, दामखौ नायनि, दामा 547, माने 547 रां लादों आरोना बे बान्थाया। दा आं नोंथांमोननो बेखौ हरगोन। बे मोनसेल' आरोना बान्थाया, सासे लाकि उइनारा मोनगोन आरोना बेखौ। बोरै बोरै गेलेनांगौ नोंथांमोनाथ' मिथिखायोना बेखौ। सिगां बोखांबाय आङो बान्थानि भिडिअ खालामनाया आङो मथा मथि बे बारजों खनब्रै जाबाय। नोंथांमोना जुदि रोङा, आं फोरोंनानै होनि। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव कमेन्ट मोनसे मोनसे हर। सासे मानसिया मोनसेल' कमेन्ट हर आरो सासे मानसिया खनसेल' लाइक खालाम आरो हायोबा सासे मानसिया साबा मानसिनो शेयार खालाम। अब्लानो नोंथांमोना देरहानो हागोन बे बान्थाखौ। आरो जुदि बे बान्थाखौ नाङा, अब्ला फैसा मोनगोन 547। फैसाखौबो 547खौनो मोनगोन आरो बान्था नांगौबा बेखौ मोनगोन। नोंथांमोना नुबाय जानो हागौ, नैबे लाइट बियो, नै बेहाय लाइट दं, नैबे रिटार। नोंथांमोना बेखौ दोननो हागोन लगायनानै रुमफोराव बा नोंथांमोना भिडिअ खालामनायाव बाहायनो हागोन। नाथाय आं बेखौ इउस खालामथ'वाखै। नैबेहाय सुइच दं अन अफनि। नै बेनो आरोना बान्थाया। दा बेखौ बोरै इउस खालामनांगौ, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। नोंथांमोननो लगायनानै खोन्थागोन बेखौ बोरै इउस खालामनांगौ। दा बेखौ जोङो बेहाय सोनोसै, बेहाय सोनांगोन। ओमफ्राय नै बेखौ दोननानै बेयाव सोना लादो। बिराद पावार दं, मेगना नुला आंना। नोंथाङा लांनो हासिगोन बेखौ, बेनो आरोना। नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ बोरै इउस खालामनांगौ मानांगौ गासिबो खोथाखौनो। दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोना मोनसेल' कमेन्ट हर आरो सासे मानसिया मोनसेल' लाइक खालाम, अब्लानो नोंथांमोना बे बान्थाखौ मोननो हागौ। नाया लाखाबानो जाबाय। नै खनसे बेनो आरोना बान्थाया। जाय देरहायो बेनो मोनगोन, सासेल' लाकि उइनारा मोनगोन। आरो जुदि बे बान्थाखौ नाङाब्ला रांबो मोनगोन। जुदि बान्थाखौ लानो गोसो गैया, रांखौ आङो ट्रेन्सफार खालामनानै हरनाय जागोन आंनि बेंक एकाउन्टनिफ्राय। दा जियानो जादोला लोगोफोर, नोंथांमोना बे बान्थाखौ बोरै गेलेनांगौ मानांगौ गासिबो खोथाखौ मिथिबाय जानो हागौ। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। जुदि नोंथांमोना बे बान्थाखौ नांगौब्ला दानो आरो नैबे समावनो कमेन्ट बक्सआव मोनसे मोनसे कमेन्ट खालाम। सासे मानसिया मोनसेल' कमेन्ट खालाम। सासे मानसिया जुदि मोननै कमेन्ट खालामफ्लाङो, बे जाला आरोना। दे होमबा ना, लांनो हासिगोन बे बान्थाखौ। बाय बाय।